मोनसे गिख्रंथाव जाथाय लोगोफोर हरखाबैनो ओरैबायदि साननो गोनां बाथ्रा आरोना लोगोफोर बिनानावखौनो बेबायदि खालामनाय अबस्था नङा होमब्ला लोगोफोर मोनसे आंनि भुल जाहैबाय बिनानावजों समानखौ बिनानावजों समानखौ बेबायदि खालायनो आंनिनो पाप हाय हेल' लोगोफोर आं दायो नोंथांमोननि सेरावहाय फिन खेबसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय जानो हागौ नोंथांमोना बे मोनसे भिडिअखौ सोरनिबा फेसबुकफोरावहाय नङाब्ला इउटुब चेनेलफोरावहाय नुखाबायबो जानो हागौ आरोना लोगोफोर थ' लोगोफोर जायखियानो जादोंला नोंथांमोना जुदि नुबाय जायफ्रानोखि नुवाखै नोंथांमोना आंनि चेनेलनि गेजेरजोंल' भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय अब्लानो बुजि मोनगोन थ' होमब्लालाय लोगोफोर आं दायो नोंथांमोननि सेरावहाय बांद्राय गोबाव खालामबाय थालासै सिदा डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांदोनोसै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो थ'दो बिदिब्ला थ' लोगोफोर नोंथांमोना बै आंनि टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानै निस्सय हमदांनो हाखाबाय बा मोनथिनो हाखाबाय आरो नङा होमब्ला लोगोफोर आं मानि थाखाय लाना फैदो मा जाथायनि थाखाय हरखाबै नोंथांमोननि सेरावहाय आं नैबे मोनसे भिडिअखौ लानानै फैदों आरोना लोगोफोर थ' लोगोफोर जायखियानो जादोंला आङो नैबे मोनसे आपडेटखौ आं दाखालि सानथामसोनि सिगाङावनो मोन्दोंमोन नाथाय सम मोनैलाय आं ओंखायनो दिनावनो मोननै मोनथाम भिडिअ बेफोरबायदि होनो सम मोना नालाय ओंखायनो जेनेबा आङो होनो मोनाखैमोन जास्ट आं दिनै सम मोननायखाय नोंथांमोननि सेरावहाय बे भिडिअखौ आं बानायबाय आरोना लोगोफोर थ' लोगोफोर गाज्रि दा मोनसे लोगो लोगो आपडेट होनो हायैनि थाखाय आरोना लोगोफोर जायखियानो जादोंला नोंथांमोननि सेरावहाय आं फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामनायनि सिगाङावनो मोनसे भिडिअनि क्लिपखौ देखायलांना होग्रोनि निस्सय नोंथांमोना बुजि मोनखाबाय जानो हागौ बै थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै नङाब्ला गिबियावनो नोंथांमोना भिडिअखौ नायलांग्रोदो आरोना लोगोफोर थ'दो बिदिब्ला सिखारबाय आङो बुरला बुरला सिखारनानै फैबा फाला खेवनो नागिरबा नानिया बेजों माबानानै ओंखारबाय आरो बोब्लानानै ओमफ्राय दाना राबा हाबदों जाबाय हाब दहाय सानाव फैनाय राबाया हाबदों जाबाय आरो सानावबा सोर राबा फैखो आंथ' नुवा न'आव थाखिनो आङो ओमफ्राय दाना मानसिया आयंलै आंसो आयं अनदो हगारदो थाला खेवदो मादो जाबाय आरो न' सिंनिफ्राय ओरै दरखौ ओरै खालायनानै खेवनो थिनबाय थाबाय अनदो मादो जाबाय आरोखि दाना ओमफ्राय उनाव बेजों ओंखारथारबाय ओंखारबा बेसो सैमासो मानसिया ओंखारबाय मानसि सिनायखायो आरो सिनाया माथो मजाथिनि बिसिनाव जौ लोंफैबाय थायो ओमफ्राय आं फिसा गोनांसो नंदों जाबाय अबे फिसा गोनाङाबा थाफैनांगौ बाहाय मालायनि न'आव फोरमायदो दे दा बिदि मोदाय होनाय बायदि आखाइखौ बिदि दालासै सिखाव ओरैबायदि ख्लां ख्लां सिखाव उसुं जावनानै न' सिङाव हाबदोंमोन आरो सा खन्द्रायावनो गोग्लैखायोना मा गोदाव सोराव खामानि मावलै नोंसोरो मोजां जाबाय दाना मान सनमान सेस नोंनिल' जे मान सनमान थांदों बे नङा दा नोंसिनि गामिनि मान सनमान थांबाय नोंसिनि बिमा बिफानि नोंसिनि जाथि बंस'नि बिहाव बिखुनजोनि जा दं गासैनिबो मान सनमाना थांजोब्बाय माने आइखौ आङो रायदों ओंख्रि मामा लाबोदो मा संदों बेखौ नायनो माबादोंमोन आङो ओमफ्राय लंपेन्ट नांगौबायलै ओरैनो बिदिखौबा लाजियो आखाया आंनि जजोब्बाय नै बिदि गोसोलायनाय मानायबादि बिदि हाबफैया नोङो जाम्बा माने सावथारमोन आरो आंनाव बिदि गैयालै फाप नांगोन आं मानोथो आखायाव दाङैया नोङो मालाय उन्दुनानै थानायखौ फोजाहैदोंमोन बिदिबो नङा दा बिदि नङाबा माथो हाबांलाय मानसियाबो नङा आंनावनो फाप नांथारगोन लोगोन्दो फापखौ मिथियोबालाय माथो बिदि खालामा आंबो फापखौ बुंनो रोंदोंबा जाम्बा दाथ' नोंखौ थानायावसो हरनो थिनबाय न'आव नाफोराव होमबाबो आखाया खेवना होदों आं जिरायबाय थागोन आं थांगोन दाया मावखाबायबा मिजौजोब्बायलै होमबाबो थांगोन आं जिरायना दल' थागोन आं जिरायनोबो मोना
माने जिरायनो मोननांगौ ने गामिनि मानसि फैयाबा बे गेवलारा बियो गामिनि मानसियासो फैनानै खेवफैसिगोन अखा हाबाबो खेवनो नाङा बेखौहाय नै आथिङाव खानानै बाव खाबावनांगौसोमोन नोंफा मानोथो नाम नोंमानि नामालाय हा जुमे मोजाङै खोन्थाब्रा दुमे नोंफाना खेमा मानोथो बिदि मावफैया नोंलाय मिलायाना खोथाया नों जौ लोंनायजों उसुं जावनायजों मिलाया खोथाखौ मानो बिदिखौ मावा आङो आरो बबेबा न'आव मावनाय माबा उसुं जावनायब्ला अरजायामोन जेराव सिख्ला उन्दुदों बाहायसो उसुं माबा जावदोंना नोङो उसुं हाबदों जावनानै मानो बिदि खालामो नोंसोरलाय दा मा खालामनांगौ बेखौ थ' लोगोफोर बेनोमोन भिडिअ'आ निस्सय नोंथांमोना जुदि जोबजासिम जुदि नायदोंब्ला थारैनो बुजि मोनखाबाय आरो मोनथिलांखाबाय नङाब्ला बिथाङा मा बाथ्राजों बोरै जालांखो घटनाया मा आरो मा खालामनो थांदोंमोन आरोना लोगोफोर एसेबां लासिसिं गावनो बुंना लादों नङा होमब्ला लोगोफोरना बिनानाव जानायखौनो आं सरि बेबायदि खालामफ्लांबाय आंनिनो फाब नांगोन होननानै बेफोरबायदि बाथ्राखौ बिथाङा गावनो गावनि खुगाजों गिनानै मानसिफोरजों रायजोफोरजों हमजानानै बेफोरबायदि रावखौ बुंना लादों आरोना लोगोफोर मा जाबावगोन आथिखालनि जुगाव बिनानावखौबो साननो रोंला बिब'खौबो साननो रोंला गावनि बाखि रायजोनि जाथिनि बंस'नि न'खरनि बेफोरबायदि रावखौ माने बिथांमोना साननो रोंला नङा होमब्ला अनेक जोंनि बर' सिख्लाफोरा बांगाल हौवाजों खारनानैसो बेफोरबायदि जालांगासिनो दङ नङा होमब्ला बिथांमोनखौनो सानैसोफोरखौ एसेबां मोजां नायनानै मोजां मोननानै हाबा खालामा लाना मानोथो बेफोरबायदि अयथासार गावनिखौनो गन्थं हानानै लाखो बिनानावखौनो बेफोरबायदि नुसुं जावलायलायनाय नङा होमब्ला लोगोफोर ओरैबायदि साननो गोनां बाथ्रा लासिसिं जायो आरोना लोगोफोर दा बिनि थाखायनो गामिनिफोराबो आरो न'खरनि बाय बाहागि जाथि बंस'फोराबो बदनाम जायोना नङा होमब्ला लोगोफोर ओरैबायदि नै जोंनि बर' हिन्जावफ्राबो जोंनि बर' सिख्लाफोराबो गुबुन हारिजोंसो गुबुन जाथिजोंसो गोबां जालांगासिनो दङ गोबां खारलांगासिनो दङ जोंनि बर' हौवानि आंखालनि थाखायनो नङा होमब्ला बिथांमोनखौनो हमनानै बिथांमोनखौनो हाबा जाना नङा होमब्ला बिथांमोनखौ लानानै बिथांमोनखौनो गोसो थोनानै नङा होमब्ला ओरैबायदि नै मुस्लिम हौवाफोरजों बांगाल हौवाफोरजों निग्र' हौवाफोरजोंसो खारलांगासिनो दङ नङा होमब्ला लोगोफोर एखनब्ला मिनिथावनाबो नाङो एखनब्ला दुखुबो मोनो एखनब्ला साननो गोनांबो बाथ्रा नङा होमब्ला आरो नैफोरबायदिनि भिडिअखौ नुब्ला मा बुंनो नोंथांमोनाथ' मिथिखायो आरो आंनो नोंथांमोननि सेरावहाय माथो बुंनो नङा होमब्ला ओरैबायदि लाजिथावना मोनसे हारिनि मोनसे समाजनि गावनिबो जाथिनिबो बेरेखा नङा होमब्ला आरो आं दायो नोंथांमोननि सेरावहाय बांद्रायखौ बुंनो थांलासै नोंथांमोनाथ' अलरेडि गोबाङानो मिथिजोबखाबाय आरो मिथिखाबाय नङा होमब्ला आरो भिडिअखौ नायनानैबो नोंथांमोना बुजि मोनखाबाय आरो बुजि मोनाखैब्ला नोंथांमोना भिडिअखौ रिपिट खालामनानै नायफिनबानो जाबाय अब्लानो बुजि मोनगोन आरो ना लोगोफोर थ' लोगोफोर जायखियानो जादोंला जोबनायाव आरो आं नोंथांमोननि सेरावहाय दायो बांद्रायखौ बुखिलासै नोंथांमोना जास्ट नैबे आंनि भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो जोबनायाव बेल आइकनखौबो दाबायना होदो जाहाथे आं आरो गोदान भिडिअ होयोब्ला नोंथांनियाव बेबायदियै गिबियै नटिफिकेसन थांनाय बायदि आरोना लोगोफोर स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय